नै लोगोफोर जोंहा थाइजौ गोमोन हानाया नैबे एसे गेसाव हांखौ गारहरनोसै हासबेन्डजों जों थाइजौ हाननाय लोगोफोर एसे बुरजा मोनबाय। हाय लोगोफोर खुलुमबाय, गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय। नै लोगोफोर आङो दा बारियाव थाइजौ गोमोन खनहैनो नागिरदों। सोर सोर थाइजौ गोमोन गोथाव मोनो लोगोफोर? आंहा नै बारियाव थाइजौ हाननो नागिरदों। जोंना थाइजौआ अयथासार मोनफ्रुजोब्बाय लोगोफोर। थाइजौ बारि खान्थाल बारि मोनफैबाय लोगोफोर। आयै गोमोन खानो दे थांसै थांगोन। आयौ अखायाबो जि हानोसो नागिरबाय माथो। खनहैसै हाग्रायावसो सिरिसिगोन। नै जोंहा थाइजौ हानगासिनो लोगोफोर हासबेन्डजों आंजों। आयौ सिरिजोब्बाय, दाउआसो जाजोब्बाय। बोथोरा एसे अखा हाहां आरो जों खान्थाल थाइजौ हानगासिनो हासबेन्डजों आंजों। बे गयबो हानदोंमोन नालाय बारियाव, ओमफ्राय आङो थाइजौ हाननो फैदेरबाय आरो। अयथासार गोमोन गोजा सिरिलाबायजोब्बाय जेरावबो। बारा गिदिर नङा जोंनि थाइजौआ, गिदिर गिदिर थाइग्राया बारा थायाखै आरो। खान्थालाबो गोजौआवसो गिदिर गिदिर। लोगोफोर जोंहा थाइजौ हानखांनानै एबार खान्थाल हानोसैलाय। मोननानै सिरिजोब्बाय थाइजौबो खान्थालबो। जोगोनार ओंख्रि बायदि गोदैथार, गोदैयानो। जाबावगोनना जाबावला? जायो। लोगोफोर आंहा दा ओंखामखौ संफिनबाय थाइजौ हानखांनानै। नै अमा बेदर एवबाय आं, अमाखौ एवग्रोबाय। बारि गेजेराव थाइजौ हाननानै होनाय लोगो संखाबाय। लोगोफोर आंहा बेदर एवनाया जाबाय, एबार खांखिलर एसे होदेरनानै एवनोसै। खांखिलरनि बेदरजों संनोसै लोगोफोर। अमाजों खांख्रिखला एवनाय जाबाय, दै होनोसै आङो। अमा बेदरा मोनबाय। दालि ओंख्रि जोंना संगासिनो।
जिंखा अमा बेदर दालि जल खांख्रिखला अमा बेदर दिनै बाजारनि नालाय दिनै बेदर एसे लायबाय जाबाय मोनथ'वाखै दिनै बुधबार बाजार जिंखाजों अमा बेदराबो मोनबाय जिंखा अमा बेदर